ना गुरैसै ना साथा लालायनानैसो ओमफ्राय मासो बोनो जेखाइ लाखाबाय फार्स्ट टाइम आयौ बोसोर जाबाय आं ना गुरैयानो मालाया गुरखांजोब्बाय आंहा दासो नै आयौ नैबाव ना दङ नामा बोथिसे गुरनानै लानानै फैसां जेरैबाबो खना आलि खनायाव आयौ लामाखौनो मोनथिबावला आं बबेजों थांनांगौ दाना बेजों थांसै दै आयौ आइदै दुब्लि बारियाव आइदै दैयानो जि गुदुं फैगोनहाय र' नैबेनिफ्राय स्टार्ट खालामसै नैबाव दंदां र' दे दा देखायसै गुरनो हाला आङो आइदै थैथारसै ना गुरनाया नाबो गुरना ओरैबायदि मेंबायसो दैसो ख्लाब गांबाय माने हावरेथिं एसे गोजानाव दंमोन आरोखि ना गुरग्रा लोगोफोर आं बेसिमबो थांनो हाला बेनो जाबाय ना गुरनाया मालाय दहाय बै खाथियावनो गुरग्लिखांबाय ओमफ्राय दा हरै फारसेथिं गुरग्लिनो थांलायबाय हनै मोनदोंदां नायालाय जा सोगासिनो मानसिफ्रा आं खिन्थु आं थांनो हाला बेयावनो आग्रा जा एसे मोनो थांनोसै नै एसे मावा फिथिख्रि मोनसाबबाय आइदै हाला आं आरो थाबायलांनोनो थानसाबावसिगोन न'सिमखौनो खाथिया गामि न' खाथियावनो गुरखादोंमोन गुरनायाव बांद्राय गोजान नंखाया आइदै 200 मिटारसोल' जागोन बेखौनो थाबायलांनो हागोन खि हायासो जाबाय आं खम जारला बेनो लायनो ना गुरनानै जाग्रा जि ख्लाब जानानै फैबाय आं बेखौनो ना गुरनो होननानै गैया साथा लालायनानै गुरदोंबाबो जाला आरो आंजों ओरैबायदि मेंनाय मोनबाय गरमबो मोनबाय गोजांबायसो आरोखि गरमजोंनो गुसुसो मोनबाय आङो देहाखौनो गोजांस्रिवजोब्बायसो सारलासो आं गुरलाहाय गुरबालाय बिदिनो फिथिख्रि मावा ओमफ्राय अबेबा बालाबाथिया एसे मासे मानै गोरि खुन्थाइ फिसा बिदिनो गाखोयो नायालाय जेरावबो दङ एसे आं गुरनो हालाय 1 घन्टायानो जायाखैदां आं ना गुरनाय आइदै बिजावजालिफ्रा ससे नेफैदोंमोन ओमफ्राय बैथिं एसे गुरहैथां होननानै थिनहरबाय आंखौ गावस्रा थांबाय फाग्लिफ्रा आइदै थैसैसै आङो आथा मोनजोब्बाय दै गांनायासो जाला खम जारला उफ जायाहाय बिदिजों इन्टारेस्ट मोननानै फैबाय आङो मैया मालाय बिराद मोनदों नालाय दहलायाव ट्रेक्टर हालेवनायाव नायानो गिलु फालुमोन जाहैदों ओमफ्राय गियाजार थांमोनासै बिसिनाव बिबोनांनाव बिजावजालि सासेनाव फुजामोन नालाय बाव ओंखाम ओंख्रि संनानै थांनो मोनासै ओमफ्राय बाजैमोनहा थांदों आरो ओमफ्राय मालाय गुरग्राखा नालाय बाजैमोनहाबो दिनै थांदोंनो बाव गुरो आंहा गैया ओरैनो बेसेबा गोबाव जाखाबाय 3-4 बोसोर जाखाबाय ना गुरैयानो मिन्थिला आइदै गोदो हले गुरोमोन आंबो आसलियाव नास्राय बालाबाथिया गिदिर हमखुमानायाव थिगथारमोन आङो हमनो गोरोंथारमोन दा जाला दे बुरिनायजों जाबजों हाला नै ससेखौनो नैबेयाव एसे गुरग्लिबाय आङो बाथोन जागासे मोनस्लाबबाय बावनो आइदै थैबायसो दां आं ना गुरनाया नै मा खेला मोनसाबबोबाय आङो आधा घन्टायावनो जागासे मैथाजों होदलागासे आइदै आयौ आंहा जि गोजांबायसो स्रो गोजांनाय मोनबाय ना गुरैनायानो नै खुनुरुखुम एसे मोनबाय दे जागासे मैथाजों होदलागासे जाबावगोनसो आंना आं हारसिङैल' होनदो आइदै जालासो नै गोजासो जाजोबबाय हारसिं नालाय लोगो दंबानो देन एसे दावखोलांनो हागौमोन बै साब्रैसिमखौनो थांनो हाला आङो गिलु फालौ मालाया जाखांबाय मैया सिंगि मागुर खुसिया आंहा दिनै दासो ना फिथिख्रि रोनाव फैदों ना फिथिख्रि रोनाव फैनाय जाबाय आइदै दा नै न' खाथिनि दहलायाव आं ना सुबाय थानायावनो बिजावजालिया नैबाव जा ना रोनावदों होननानै खिथाहरनानै ना सुनानै आङो फैफिनलायबाय नैबाव ना हमनो बिराद ना मोनबाय नै सिबायफोर मोनथारबाय नै दा देखायगोन रोनावदों खारनाय बायदि जाबायना बाजै
खाथियाव हमनानैसो जि मोजां मोनबाय नाखौ नै आरो नै बाजैनाबो आलदा आलदा लालायबावदोंहाय आरो दंबावो सेरनै मोनबाय दांहाय नोंसोरो औहाय आराय केजि जाबाय थावनाखौ आं दोनैग्रो थाथारबाय दोनैगोरासैबा मुगा लाबो दै गुसु होनानै हायखांना हरनां हायखांना हरनां लाबो आरो नै सासेना थुनो नागिरदां दासो मुगा लाबो मुगा माबा दोनैग्रो होनखाबाय जेखायनो माबा ना नांथार थानजेलिया ना दांदों ना गोथां दांदों नाया नै हमबावनानै खाथियाव हाखराव हमबावनानै नै जा स्र' स्र'खा बेयावसो नैबे आंनि बिजावजालिनि ओमफ्राय नैबे बाजै सासेनि जा एखे जोबथा नायाबो समान मोनजोबखाबाय गुरनानैथ' फिसासो मोनदोंमोन ना ओमफ्राय दा आयु मोखाङाव नांलायबावदों माथो आंनाव बा आयु मेगनफ्रा ललायबावबाय जाला बिदि गुरनानैथ' फिसासो मोनदोंमोन ओमफ्राय बेयावसो मोजां मोनबाय आरो दा थाइजौ खाजि जानोसै थाइजौ खाजिसो जानो होननानै लगायग्रोदोंमोन दाना बेखौ नायसननानै ना नुनानै बेयाव नायावसो थैसोमनानै नासो हमग्रोनानै दा थाइजौ खाजियानो दासो सुरु थाइजौ खाजि दाना आयै खदै गखाबाय थाइजौ खाजि जानोसै दा नै ना हमनानै मेंनानै ग्रोब जानाया लगायनानै दोनबाय जोंना गैला आरो माखासेया दस्राथिं ना हमनो थांबावनानै माबाबावासै फैबावासै टाउनाव थांफिनसैलाय दा नै मोनालायबाय थाब थांफिननो नागिरनाया गैया फिसाजोंसो जा रागा जोंजासिगोन जों ओंखारलायबाय दसेनो आलु एसे लाबाय ना दङ मैथा ओमफ्राय नै थुलुंसि गायनो लादों बेखौ गोथांखौनो लानो बावबावदोंसो नै नास्रायखौनो आइदै नै आधा केजि हाब जाजागोनहाय दा नै बेटारियाबो मोनबाय दा थांबाय थानोसैलाय टाउन फारसे माने आङो दहाय 12:30 फैखादोंमोन मैया स्कुटि लांनायखौ होफैनो होननानै ओमफ्रायसो नाबो गुरनो लुबैखादोंमोन नालाय एसे नाबो गुरहैबाय दा लेट जाबाय आरो एसे दा गामिनिफ्राय न'आव सौफैस्लाब माने आङो लेटबो जाबायना एसे थुलुसिबो गायनो होननानै हा लाबोदोंमोन नालाय थुलुसिबो गायबाय ओमफ्राय फुजाबो होनानै लाखांबाय नै आंना फिसा मन्दिरानो ओरैनो जाब बानायनानै दंथ'यो एसे बानायनांगौ दङ दा बानायथ'नोनो टाइमानो जायाखै आरोखि बेयावनो होसाबनानै दङ दा आइ आफानो आङो एसे आलारि बाथि सावना लाखांबाय थुलुसिखौ आङो बेयाव गायबाय फिसासो थुलुसियाबो न'निनो ओमफ्राय जेवारिखौबो सावबाय आरो बेनो एसे बाथौ गैथ'वा नालाय ओंखायनो बेखौनो सावथ'नोसै आङो ओरैनो ओमफ्राय नै आलु एसे लाबोदों मैथा फिसाफ्राबो नै जानानै ओरैनो दोनदों आं थांबा ओंखाम जायाखैमोन नालाय बेखौ सुस्रांजोबनानै लानोसै आं ओमफ्राय नै फैनानै ओरै नाखौ बाव ज्राव दोनबाय आं हास्लाबलाना नाखौ दांजाला फुजा होनांगौ बिदिनो दोनदांबावनो दा बाल्थिङाव दोननोसै बेखौ दोआव दोनबासो थान्दा थागोन नालाय सिङाव गरम जायोना दोआवनो दोनखांहोदो दोआव बाहायथ'नाय जाथों आयै खारलाजोब्बाय सयथि बेसिनजोंल' गलांनांसैहाय सयथि बे जाबाय गलाजोब्बाय नै नायानो नास्राय फाथ्रा ओरैनो सानस्रिनो मोनलायथारबाय बे गावसिनि जायगाखा बायदि आइ फिसा ए नास्राय जोबखा नायाबो र' नैहाय हमबाबो मोनबावासो बिराद फाथ्रा आयै बारबावबाय बारलायबाय आं हालाय जा जेवखा जोगो
थैनोसै नामा मासेसो बिराद फाथ्राहाय नास्रायफ्राबाथाय आरो नैबेयाव दंबावोसो एसे बेखौबो मैथाजों जानो होननानै सायनानै लाबोखाबाय आङो आइ फिसा आयु दानालाय खम जारलाहाय नै हाबलांजोब्बाय मैथायावनो जारलासोहाय जि मोजां सुखानायसोमोन बियो सुबावदो दाना माबा खानसिंसा उसुमाइजों बोथिसे जानो होननानै उसुमाइ खानसिंसाबो खाना लाबोदों आङो दानालाय थालिर बिलाइयाव जुलायनानै लाबोनाया सुखानायखाय दख'ख' सोनायाव हनै थालिर बिलाइयानो गबायसो ना फिसाया बे मैथाखौ सायनानै लानोसां मैथाजों नाजों संनानै दोनसै दिनैथ' समबार आं जाया होमबाबो संनानै दोनखानोसै गाबोन गाज्रि जागोन ना बियो नाया दिनैनो संनानै गाबोन जानोसां दानै मोनानि दालि जहल संबाय आङो दहायबो थालिरजों आलुजों संना गालांदों आङो फिसालाया जानो मोजां मोनाखैनो ओमफ्राय आंनो दालि नांखागौमोन नालाय दालि एसे संबाय ओमफ्राय सबाय बिमा भाजा ना दंबाबोथ' दिनै मोनजाया जाहैबाय ओमफ्राय ओरैनो मैथाजों नाजोंखौ दिनैनो संखानानै दोनसै आङो फ्रिजआव दोनबाबोथ' गाज्रि जागोन नालाय दानो संनानै दोनखानोसै आङो दा मोनायाव दालि जहल सबाय बिमा भाजाजों जानोसै आंथ' दहाय दिनै थालिर ओंख्रियानो दंबावखायो थालिर दाउखाजों आलुजों संनायानो बेखौ जानोसै आंहा फिसाफोरनो बेखौ दालिखौ जाहोनोसै बिदिब्ला दिनै भिडिअ एसेनोसै सोरनाफोर भिडिअखौ नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो लोगोसे साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय सोरनाफोर बाय बाय गुड नाइट